मैगं हागासिनो नै फुंनि जानो हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दायो फुंनि सम ओमफ्राय आङो मैगं हागासिनो नै कुन्दुलि हागासिनो ओमफ्राय लेस्रिखौ हाखांबाय नै लेस्रि हाजोब्बाय नामा नोंलाय कुन्दुलि नै दंबावो हानो गोनां पटल रखम ना पटलानोसै नोंना भिन्दिखौलाय एवा भिन्दिखौबो एवगोन ओमफ्राय आरो ओरैनो मैया नों लाबोनाया मैगङा बेबो दङ नै मानजिया मोनहां जाबायानो गोमो गोमो जादों एकदमबारे न'आव मा मा मैगं दङ सब नै बुथुमजोबना लाबोबाय आङो डाइनिं टेबोलाव माने मा लाबोना दोनफैनाय दंमोन लेस्रि दंमोन कुन्दुलि दंमोन ओमफ्राय नै भेन्दि दङ ओमफ्राय मैया हासबेन्डआ मान्दिया लाबोदोंमोन आंखौ जाथों होनना ओमफ्राय मैया जानाय जायासै दा एवनानै जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम एकदम फुङावनो नै दुगैनानै एकदम इसिङाव हाबफैग्रोबाय आङो मैगं सायग्रोबाय आथुरनो साननै बा बोथिसे आंनि संनाय मोनजायाबानो हौवायाबो नोंनि संनाय मोनजाथाराखैलै दे नोंनियाव आं जगारखौ होना होगोन आं सुना होफैजोबगोन मैगं थाइगं ओमफ्राय नों सं बिदि होनो आरोना मैया मा होनदोंमोन नोङो आंनि साहा फुदुंनाय मोनलोंथाराखै होननानै जि फुदुंनो खोन्थाबाय थाबाय इयो गोबाव जाथारबाय नोंनि साहा फुदुंनाय मोनलोङिया बिदि होननानै सानसे साननै दसे सम माने आं संनाय आं फुदुंनाय साहा बेफोरबायदि माने मोनलोङाबाथाय माने गोबाव जाबाय नोंनि संनाय मोनजायैया नोंनि फुदुंनाय मोनलोङिया बिदि जाथारसिगोन आरो नङाबा आङो सङोआनो ओंखाम संनाय ओंख्रि संनायफोरखौ आं एख' खस्थ' मोनाखै गसंनानैसो नालाय गेसावसो नालाय ओमफ्राय अदाबावबाथाय खस्थ' मोनगोन नामा ओमफ्राय जोंहाथ' अदाबाव संनाय जाखाया नालाय आलासिफोर बुरजा फैबासो मालाबा संनाय जायो गेसाव हास्लाबाबाथाय माने ओमफ्राय बुरजा मानसि फैबाथाय आरो थाब जाजानो लुगैनानै माने अदाबाव अर सुनाय जायो आरोना मालाबा ओमफ्राय बिदिनो न'नि गोजाबाथाय जोंहा न'नि गोजाबा बांसिनानो गेसावनो संनाय जायो ओमफ्राय होमबाबो हासबेन्डआ मालाबा आंखौ मेंनाय टाइपनि नुबाथाय दुरबलखा नालाय मानसियाबो ओमफ्राय आं संसिगोन दे गोथाव जायाबाबो होननानै गाव सङो आरोना ओमफ्राय साननै बा सानसे आंनि संनाय मोनजायाबानो नोंनि संनाय मोनजाया जि गोबाव जाबाय होनना होनबाय थासिगोन आरोना दावदैजों आलुखौ रुखांबाय मोनबाय हासबेन्डजों आंजों फुंनि ओंखाम जानो थाखाय सिफ्लेनोसै मार गोथाव मोनजायो आं दावदैजों आलु सिफ्लेनाय र' मैगंखौ सुना लायनोसै आं सुगोन गोलोमफ्रुजोब्बाय आं मैगं सायनायल'नो माबा मा होनो मानजियाखौ सायनोसै सानजौफुनिबो संखानोसैनो एवखानानै दोनसै आंथ' आं मैगंखौ बुरजा हाखाबाय नै लेस्रिखौबो बुरजायैनो हाबाय कुन्दुलिखौबो बुरजायैनो हाबाय आङो सानजौफुनि संखानोसै आरोना फुंनिबो जानोसै जोङो एसे ओमफ्राय सानजौफुनि थाखायबो दोनखानोसै आरोना एवनानै मान्दियाखौ मुथासेल' नालाय नै मा जागोन इखौलाय मान्दियाखौ ओरैनो एवनानै जानोसै भिन्दिखौबो सायनांगौमोन र' आं सुना लायनोसै होमबालाय लाय माबार होमबा साराय जानोसै आं बाराद्राय गोराखौ होनाङा मान्दिया भाजा गाव गोजाबा गोथाव जागोन ना बियो मानो जायालै माथो होनो नोंलाय आलुखौलाय बेसे जानो आलुखौनो दा सिफ्लेखागोनानो आलु बाथोन मोनसिगोनानो लेस्रि भाजाया मोनसिगोन लेस्रि भाजाया खबरा नङा लेस्रि भाजायाव गासिबो लोगोफोर मोनसिगोनानो इयो ओमफ्राय माबाया मोनाखै थिंजा कुन्दुलि एवगासिनो
मानदियाखौ सायखांबाय मैगंखौ? सायखायाखै। थाव बारा जानाय बायदि मोनदां माखौ? लेस्रिया। जायाखै। जायाखै। लेस्रिया। ओमफ्राय मा दंबावो एवनो? मानदिया। मानदिया। ओमफ्राय आरो भेन्दियाबो हायाखै। संनो हागोन ना हाया नोंलाय? हागोन। दालि जानो नंसो आरो। बेखौबो सिफ्लेनांगौ आंहा। दायो माबासिगोन दे ना दालिखौ जाखांना लोगो लोगो जानो होनसै। फुंनिखौ जानानै। संथ'ला। संथ'ला। संखानो सानदोंमोन आं माने दालिखौ। दालिखौ आं जानो हासिगोन दा दायो। बिदिनो जागोनसै होनबालाय। मानदिया मोनबाथाय जानोसै। भेन्दिखौलाय संनांला? दायो सानफ्राव जासै खोमा। दायो एवनोसै होनबा ओंखाम जाखांनानै? लोगो लोगो। आं सानदोंमोन दिनै फुंनिबो सानजौफुनिबो संखानोसै होननानै भाजाफोरखौबो। नङा बेबोथ' नों थागोन र' लेस्रियाबो बुरजायानो कुन्दुलियाबो बुरजायानो बेबो थागोन। नों उखैयाखै? उखैहांदो एसे एसे। बाराबो उखैथाराखै माने फुङाव दालिम थाइसे जादो, ओमफ्राय आपेलबो जादो, ओमफ्राय आरो काजु बादाम एसे जाबाय। आङो सानदोंमोन आरोना ओंख्रिबो संखागोन सानजौफुनि, भेन्दिखौबो एवगोन सानदोंमोन, ओमफ्राय नै हासबेन्डआ एवथ'नांला होनबाय, दा जाखांबाथाय एवबाय थासिगोन होननानै होनबाय आरोना। भेन्दिखौबो दायो एवसिगोन, फुंनिखौ जाना लाग्रोनोसै जोङो। फुंनि जाखांबाथाय भेन्दिखौ एवनोसै, ओमफ्राय ओंख्रिबो संना दोनसै। मा ओंख्रि संगोन? दालिखौनो रायखांगासिनो, दालिखौनो संनांसिगोन। जेरावबो बेरायनो थांनो मोनला। न'आव थानानै संनाय जानाय भिडिअखौनो बानायबाय थाथ'नांसिगोन आरोना लोगोफोर। हेमग्लबिनखौबो नायफिननांगौमोन आंहा, बेसे बारायदो बेसे मादो ना? सानसेया जादो मोजाङै, उनाव नायनोसै। ओमफ्राय जायानो बेसां। दै एसे हरनि दे, मानदियाव एसे गोथाव जाबाय बेबायदिबा। एसे ओरैनो एसेल' मोननांगोन ना मोजाङै। साम' लायनांगोन, साम' जानो लुगैदों। दायो थांनांगौमोन, अखा हायाबा थांगोन दे। साम'बाबो बै साम' ओरै सोबना जाग्राखौ होनाखै आङो। साम' गेदेर गेदेरा एरख'खानानै फाननाय नुदोंमोन आं। ओइ जों अबेबा थांदोंमोन, रडआव थांदोंमोन ना अबाव थांदोंमोन, फैनायाव नुदोंमोन आङो। गोबाव जाबाय एसे, ओमफ्राय बे समाव आं जानो लुगैयाखैमोन, ओमफ्राय दा जानो लुगैदों आं एसे। साम'खौ माने एकदम फ्राय एवनानै जानो लुगैदों आङो। साम' एरख'खानाय आरोना लोगोफोर। दा अखा हायाबाथाय थांगोन र' ना लायनो। मोनगोन ना मोनाबा? अखा हाबा थांनो हागोन। अखा हाबाबो थांनो हागोन जों। लाबो सेफ्लेनोसै आं, बेयाव लखबनोसै आं। संख्रिया बर'खा मोनबाय? दहायनो बन्द' खालामबाय। माजे दै जोंनाव। दैया रानबाय। दैया रानबानो होनबाय। जाबाय थाव एसेल'। संख्रि एसे होनोसै, लुना नायनानै होगोन। एसे ओरैनो बे बथल फिसायाव दंमोन इसेमान होनाय। र' दावदैखौ सिफ्लेखानो दे होदो। थानायखौ होजोबदो दे, एसेल'खौसो। गोथावनो जानोसै, फैद' थाइबें। जाखांनानै आरो लोगो लोगो संफिननांसिगोन सानजौफुनि। ओंखामखौथ' संखाबाय आङो सानजौफुनि, ओमफ्राय ओंख्रि सङाखै आरोना, ओंख्रि संनांगौ। ओमफ्राय
आरो भिन्दिखौबो एवनो थाबाय ओंखाम उखैद्रायगोन होननानै हासबेन्डआ एवनो होआसै आरोना नङाबा एवखानो नागिरदोंमोन आङो दा जाखांनानै एवबाय थानोसै ना सानैजों ओमफ्राय नै मा संखो आङो संखांजोब्बाय बेथिं नै इयो कुन्दुलि भाजा ओमफ्राय बिथिं नै आलुजों दाउदै सिफ्लेनाय लकेल दाउदै ओमफ्राय मान्दिया भाजा ओमफ्राय बियो लेस्रि भाजा ओमफ्राय इथिंजा थाइबें हानानै लाबाय जानोसै आरोना लोगोफोर फुंनि फैदो बानलु एवनो जानोबा दाउआ हाबफैजोब्बाय हनै दहायसो आदार हैदोंमोनलै आं मोनजाबाबा हाबफैबाय थायोसै मान्दिया भाजा माबायदि जादों जानो सोमजाना जानाय कुन्दुलि भाजाया माबायदि जादों दायो जोङो ओंखाम जाखांबाय जाखांनानै ओमफ्राय नै दालि संगासिनो गोदौबाय दङ देखोब फुंनि जाखांबाय नालाय सानजौफुनि दायो नै बिथिंजा दङ भेन्दि एवनिसै